खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आं दङ जों गामिनिनो साखाथि दंग'पारा बि होनो आरोना बे गामियाव आङो दायो दंफैयो। दा बिसिनि गामियाबो मा होनो उन्दै उन्दै जाखांफुनाय लाइमोनसाफोरखौ लानानै माने खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि लादों। दा आंखौ हांख्रायनायलाय आं रोंबाबो रोङाब्लाबो जा हायो बेखौनो एसे फोरोंनो होननानै आं आवगायबोलायबाय आरोना बिथांमोननि गामियाव। दायो बिथांमोना माबायदि सोलोङो आरो माबायदि बेसेसो आवगायखो बेसेसो बुरजा गथ'फोर फैदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फारि भिडिअखौ देखायनो नागिरबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबानो जाबाय आरोना। एसेबां बुरजा गथ'फोर गैया लोगोफोर, नै बेखिनियानो। दा बेखिनिया माबायदि सोलोङो बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। दा इयुननि गोनांथिखौ लानानै इयुननि गोनांथिखौ मिजिंथिनानै आरोना बिसोरनि गामियाबो उन्दै उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माने दानिफ्रायनो फरायनायजों लोगोसे आरोना खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि बेखौ लांफानो नाजादों आरोना। फारसेथिं धोरोमखौ बिथा खालामनानै इसोर सिबिनाय, आखल आखु दानाय, गियान आरजिनाय बेफोरखौ माने लांफानो थाखाय बिथांमोना आसा खालामनानै आरोना मिजिं थिनानै माने बे हाबाफारिखौ लादों होननानै बुंदों आरोना। दा जायखिजाया आंबो खाम सिफुं फोरोंनायजों लोगोसे धोरोमखौ बिथा खालामनानै इसोर सिबिनाय बा लेखा फरायनायनि फारसे बा बिदिनो गियान आखल आखु दानायनि फारसे माने गियान होलांनो नाजागोन आरोना आंबो। दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो आरोना। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोरनो। अब्ला फैदो लोगोफोर माबायदि एकदम प्रेक्टिसाव दंगासिनो आरोना। दा माबायदि प्रेक्टिस खालामदों नायनोसै। बिथांमोना गावबा गाव प्रेक्टिसाव दंजोबो आरोना। लोगोफोर नैसोर जाहैबाय जोंहा खाम आयदायाव दङ आरोना। नै नानि मोना खामाव दं, नै राजा मोना माखासेया खाम। लोगोफोर जोंहा नैबे फंबायमोनानो सिफुंनि ग्रुपाव दङ आरोना। बिथांमोना एसे दामनो हाबाय आरोना। दा माबायदि दामो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। लोगोफोर नै बिसोरनो फंबायमोना जोंहा नैबे गामिनि जा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन खाम सिफुं सोलोंनो नागिरनाय। दा बिथांमोना फार्स्टनिफ्राय जि जागायजेननायनिफ्राय जों मा रोंबोखो बा आं मा होखो नोंसोरनो फोरोंबोखो ना बे आयदाफोरखौ लेसनफोरखौ नोंसोरो फारसेनिफ्राय सुनानै एसे देखायदो आरोना। दायो फार्स्ट टाइम नोंसोरो जा सिफुंनि जा रिंसारथिना गिबि सुलांफारि सा रे मा पा दा सा मिडियाम लेभेलाव बेखौ सुनानै देखायलाय साथामबो जमानो मिथिबाय। दे दायो नोंसोर बे समाव सम आरो देंखो
जोंहा मेथाइनि जा गिबि सोलोंजेननाय बैखौ नोंसोर सुनानै देखायलाय दायो दे दे दायो बे समाव नोंसोरो बागुरुम्बाखौ सिम्पोल दामनानै देखायलाय देलाय लोगोफोर नैबे दायो बे समाव जोंहा खाम सोलोंग्राफ्रा खामखौ एसे बुनानै देखायनो नागिरदों आरोना दा माबायदि जायो नायनोसै दा नै इथिं फंबाय सासे दङ बिनानाव सानै दा बिसोरल' आरोना साथामल' माखासे दंबायमोन गालांजोब्बाय दा माबायदि आवगायदों बे सप्तानैसोनि गेजेराव आरोना बेखौ नोंथांमोननो दामनानै देखायनोसै आरोना नोंना मा नाम मोनलाय देलाय आं पिंकि बसुमतारी ना ओमफ्राय नोंनिया बिरगिस्रि दैमारि आरो नोंनिया अनसुला दैमारि ना डेन्जारलै खामखौ बेरा दामनो हाखागोन दा नोंसोर ना एकदम दे दायो गिबियावनो नोंसोरो खामनि जा गिबि बुलांफारि ना खामनि जा रिंसारथि फारि ना बैखौ नोंसोर खुगाजों बुंग्रोनालाय खेबसे जमा दै दे 1 2 3 go दायो नोंसोर बे समाव बैसागुनि ताल ना बेखौ नोंसोर मोनसे मोनसे बुंबाय थालाय मोनसे मोनसे जोबखांबा आं मोनसेखौ बुंनो होगोन दे जायखिया मोनसेखौनो बुंबाय थाथ' आरोना दायो गिबियाव नोंसोर फार्स्टनि 1 नाम्बारनिखौ बैसागुनि तालखौ रोजाबलाय दे नेक्स्टखौ बुंदो दे नेक्स्टखौ बुंदो दे बेनि उनाव आरजनि ताल बेखौ बुंलाय दे दायो नोंसोर आखायाव प्रेक्टिकेलि बुलदो एबार दै दे फ्रिउ गोमदा गोमदौ गोमदा गोमनायखौ दे 1 2 3 go दायो बे समाव नोंसोरो बैसागुनि ताल ना बै मोनथामखौबो दामबानो जाबाय दे मोनसे मोनसे आं थाथ'नो हागौ माने मोनसे मोनसे दामबाय था दे फार्स्टनिखौ दाम दे 1 2 3 go दे दायो नोंसोर गिबियावनो जा खामनि रिंसारथि फारि बुलांफारि ना बेखौ सानैजों जमा बुलाय देलाय दायो नोंसोर बे समाव आरोना सिफुंनि जा सुलांफारि ना आलागाफोर बिसोरो बि ग्रुपनि आरोना सिफुंनि बि ग्रुपनि बे सप्तानैनि गेजेराव बिसोरो माने एसे लेट जानानै उनाव
सानबा सानब्रैसोनि उनावसो फैदोंमोन नालाय दा बेनिखायनो बि ग्रुपाव थानानै बिसोर माने बांद्राय हाथारनाय जायाखै आरोना दाबो दा जा आवगायदों बेखौनो दामनाय नालाय नोंसोरो सोगाबनो हायो ना हाया सोगाबनोथ' हायाखै जोंहा बैसोर सानैया माबायदि जायो सिफुंनि जा गिबि रिंसारथि आरोना सा रे मा पा दा सा होनोना बेखौ मिडियाम लेभेलाव सुनानै देखायदो साथामबो दे 1 2 3 go re ma pa dha sa sa dha pa ma re